nese maitani sanko जोङो मोनहोबाय आफा हाजारसे आमेन जों थांनाय समफ्राव जोंनि गोसोफ्राव जोंनि बेबायदि रायनाय बुंनाय थाबायनायजों आफा जों बेबायदि गोबां आफा गेजेरजों सलिना दंमोन आफा बे गासैखौबो जोंनि निमाहा खालामदो जोंनि मावनायफोरखौ आफा दिनैनि बे गेदेर साननि गेजेरजों गेदेर रंजानायनि गेजेरजों जों बयखौबो आफा जोंनि हकफोरखौ नागारनानै जोङो बजबना लानानै गोथार जोंखौ फोसाबदो आरो जोंखौ बजबदो आरो दिनै गेदेरफोर आफा जोंखौहाय नोङो बोर होनानै आफा दिनैनि बे प्रग्रामनि गेजेरजों जोङो फैगासिनो थानाय समाव जों गाहामै आफा जों बेनि जिउ खांनानै होनायनि हेफाजाब होनांगौ आफा दे आफा दिनै गेदेर अननायनि गेजेरजों बे गेदेर रंजानायखौ मोननायखाय जों हामबायनो लाबो थानो हाया आफा जोंनि थाखाय आफा नों बे संसारावहाय दिनै खस्थ' लाफैनाय बे संसाराव आफा नोङो जोंनि पापखौ बासनो थाखाय जोनोम लाफैनाय सानखौ मोननो थाखाय नोंखौ रोजा रोजा हामबायनो आफा दे आफा बे समावहाय जोंखौ जेनाखि जोङो रोजाबनायजों बाख्नायजों आफा जों आफारिखौ जोङो खालामदों बेयाव जों लोगोसे थाबाय नोङो हेफाजाब होबाय नोङो बेबायदि बोर होबाय होननानै जों गोसो फैदों आफा दे आफा जेनाखि जालांनांगौ फायलायफोर जों गासैखौबो नोंनियाव गथायनानै आरो बे रोजाबनायखौ जों बेयाव दोनथ'नानै जोंखौ फारनै बासायग्रा जिख्रास्टनि बिबाय आमेन बयबो जिरायदो मानोना बिथांमोनाबो दिनैनि बे समायाव नोंखौ बाख्नायनि थाखाय बे गिर्जानाव फैगौमोन आफा नाथाय गावसोरनि लोरबां देहानि थाखाय बे बोलो गैयै देहाखौ लानानै बिथांमोना फैनो हायाखै आफा बिनि थाखाय जोंबो दुखित आफा बेनिखायनो प्रभु जों बिथांमोननि जिबननि थाखाय जों नोंनो खावलायदों आफा बिथांमोना जेरावनो दं बेयावनो जाहाथे नोंखौ बाख्नायनो हायो नोंखौ सिबिनो हायो आरो गाव गावनि जिबनाव गोजोननायखौ मोननो हायो नों बेबायदि सहाय खालामदों गासैबो गावसोरनि बे जेंगासिनाय गावसोरनि दुखु दाहाखौ बावगारनानै जाहाथे दिनैनि बे गिदिर रंजानाय सानाव जाहाथे गाव गावखौबो रंजाहोनो हायो नों बेबायदि हेफाजाब खालामदों हामबायसै आफा दायो बे समाव जोंनि मोनफ्रोमबो प्रार्थनाखौ खोनासंनायनि थाखाय हाजासे हामबाय आरो हामबाय होननानै जिसु ख्रिस्टनि नामाव बिदों आमेन जोङो सिगाङावहाय मखस्थ'फोरखौ बुंग्रोनानै लानि रेडि ने दे मखस्थ'फोर दे ओरै मोखां जा जोंनिया सिगां जोंनायखौ दे 1 2 3 लुकास 2 बाला 15
जोङो बेथलेहेमाव थांनि आरो फोरबोआ जेखौ जोंनो बेखौ नायैनि लुकास 9:15 जोंनिया मोसानाय दङ दे एक्सन सं खालामो जों आङो खावलायो फैयाफोरखौ जोंखौ मेथाइखौ खनना होनो थाखाय দিগত তো সেইটো কাৰণে আপোনালোকক ধন্যবাদ যাচিছোঁ আৰু আজি খ্ৰীষ্টমাছ দিনত লগ পাই আমি প্ৰতি গাঁৱৰ মানুহবিলাকে সকলোৱে আনন্দিত তো সেইটোৰ কাৰণে আপোনালোকক আমি ৱেলকাম কৰিব বিচাৰিছোঁ ফাৰ্ষ্টত আমাৰ আছে ইয়াত হিৰক মেডি নিউজ লাইভৰ তেখেতক নিজৰ চিনাকিটো ল'বৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছে কৰা হৈছে আৰু আমাৰ আৰণাইৰে ৱেলকাম কৰিব ধন্যবাদ নেক্সটত আমাৰ আছে সঞ্জু মেডি ৰয় AIRDD নিউজৰ তেখেতক নিজৰ চিনাকি ল'বৰ কাৰণে অনুৰোধ জনোৱা হ'ল ধন্যবাদ আৰু নেক্সটত আছে প্ৰসেনজিৎ
DY3 শিৱসাগৰ ধন্যবাদ আৰু আছে ইয়াত পাৰ্টা এইটো কাৰবা মনোজ শৰ্মা এইটো পাৰ্টা খবৰ না হয় ধন্যবাদ नंदन आंनि नखरनि जानानै आरो सालम बाइबेल कलेज क'क्राझारनि जानानै बेयाव जथुमनाय इसोर खुलुमनो फैनाय नोंथांमोन उन्दै गेदेर बयनिसिमबो बर'दिननि गोजोन हामलायथि बावनायखौ आङो सिगाङावनो जासिहरग्रोनाय जाबाय आङो दिनै जोबोद गोजोननाय मोनदों जे दिनैहाय लोब लोब मानसिफ्रा बेवहाय जथुमफैबाय इसोरखौ बाख्नायनो इसोरखौ खुलुमनो थाखाय मैयाहाय मानसिफ्रा एसे खम जादोंमोन गुसुबो बोथोरा बेनिफ्राय मैयानि दिनाथ' बिसेस माने जोङो थाम थिम खालामनायनि मोनसे सम हयथ' बयबो बेस्थ' जाबाय मेंबाय आरो खायसेया गोजानबो सफैनो हायाखिसै खिन्थु दिनैनि दिनावहाय जे गोबां लोब लोब नोंथांमोना उन्दै गेदेर लैहोर लैहोर बयबो सफैनो हाबाय आंनि गोसोआव जोबोद रंजाखांदों गोजोनदों आरो आङो बयखौबो हामबायहोनायजों बरायनानै लादों आङो हामबाय होनदों आरो खेबसेबाव बे मण्डलिनिनो मानगोनां पालक आरो दिखन बर्ड साफ्रोमबो सोद्रोमाफोर बेजों लोगोसे बे मण्डलिनि साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि उन्दै गेदेर नोंथांमोन आरो बे मण्डलिनिनो मानगोनां जे सार बि सावरायग्रा MCLA बिथांखौबो हामबाय होनदों आरो बिथांनि न'खर जों बाहागो लानायनि थाखाय आरो बेजों लोगोसेनो जे गुबुन गुबुन बिफानावहाय इसोरनि हाबा मावनानै थानाय बे मण्डलनि साफ्रोम व्यक्तिफोर हामबाय होनदों आरो इसोरखौ दिनै खुलुमनो नुजाफैनो हानाय बयबो जे गुबुन गुबुन दाब दाब जायगानिफ्राय सफैनो हानाय बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनायखौ जासिदों आरो बयखौबो जिसु ख्रिस्टनि मुङावहाय बरायनानै लाग्रोनाय जाबाय जोङो सेसनखौ मैया मोनाबिलिनिफ्राय जागायबाय दिनैहाय जोङो नैथि सेसनाव फैबाय आरो बेनि उनावहाय जोङो दा मोनाबिलियाव मोनसे सेसन दंबावो आङो बे समावहाय मोनसे खोथाखौ गोसोखांनो गोनां आरो आङो हामबाय होनो गोनां मैया थांनाय हरावबो आङो बेखौहाय बुंखादों जे मानगोनां सार डक्टर प्रदीप बिथांखौ आङो रोजा रोजा हामबाय होयो जे बिथाङा आंखौहाय जानुवारि 1 तारिख 2022 मायथाइ थांनाय जानुवारि दानावनो बिथाङा आंखौहाय रायथिनानै दोनदों नोंथांमोननि देग्लायनि ख्रिस्टमासाव बर'दिनावहाय गाहाय आलासि जाफैनांगौ होननानै बिथाङा दालिगावनि बिजिआर टाउनशिपआव जेब्ला आङो पास्टर मावदोंमोन बे समावहाय गोदान बोसोरनि आलासि महरै थांदोंमोन बे समावनो बिथाङा रायथिनानै दोनदों आरो निस्सय नोंथांमोननि मण्डलिजों बिथाङा सावरायदों आरो आंखौ थिग खालामनाय जादों ओंखायनो आङो बिथांखौ हामबाय होनदों गेजेन नङा जेननानै थायाखै बयबो इसोरखौहाय बाख्नायदों इसोरखौ खुलुमदों मेथाइ खननायफोरजों दामनाय देनायजों मोसानायजों आरो बेबादिनो बायदि बायदि हाबाफारिफोरजोंहाय दा बेफोरो जोंनि जिउखौ थुलुंगा होदों मानोना जोंनि दिनैनि दिना गेदेर सान जे जोंनि संसारावहाय सासे बासायगिरि फैबाय जिसु ख्रिस्ट फोरबोआ सारि जाफैबाय दा बे दिनखौ लानानै जोङो जोबोद रंजादों जोङो गोबां मावख्रुबदों जोङो गोबां गावखौ थाम थिम खालामदों जोङो गोदान गोदान गाननानै जोङो बेबादिनो गावखौ थाम थिम खालामदों जोंनि न'फोरखौ गिर्जाफोरखौ जोङो साजायदों बे गासैबो हाबाफारिफ्रा जोंनि थाखाय थिग आरो मावनो गोनांबो अरायबो बे ख्रिस्टखौ जों गुबुननो साखि होनि उइटनेसफोर जोङो जानि जोंनि मोजां ख्रिस्टान जिबन खांनायजों जोंनि रंजानायजों जोंनि बाज्ल'नायजों जोंनि मोनफ्रोमबो खामानि दामानिफोरनि गेजेरजों जों बे इसोरखौ मान होनि जों समाय होनि बिनि जों साखिफोर जानि इसोरा खोनासंग्रा नोंथांमोन साफ्रोमनि जिबनावहाय बोर होथोंसै
फैदो नायला 스윗 사정거든. Mình đi lại đây đi kiếm ra, mình đi lại đây. Đi. जाखौ मिसालायना 아네. गोबावसैनो जोंहायनो मैयासो मिथिदों 예, 그거 같이 좀 가야 해요. हाबाबो खालामबाय नामा मा हाबा खालामबाय हाबाया बै 2015 आदै गथ'फोर फेमिलि फैदों फेमिलि वाइफ दङ ओमफ्राय इयाव दं नामा थांबाय नामाथाय नुवाखिसै माथो फैदोंमोन गिदिरावहाय